tôi đặt thì phía cái mát tụng nơi chỉ lại về cho bác lại trong này mà phía sẽ có đi phía tôi đặt thì phía cái mát tụng nơi hay cái cho bác cho lì nơi hay cái cho bác cho lì nơi cho bác có thay cho lì nơi cho ta phía sẽ có đặt thì mát tụng nơi cho ta phía sẽ có đặt thì mát tụng nơi cho ta phía sẽ có đặt thì mát tụng nơi police station za taki marah sana ay ke coba solina ay ke coba solina ay ke coba solina freedom fighter on the special government on maru freedom fighter on the special government on maru freedom fighter on the special government on maru ay ke coba solina ay ke coba solina Daki masuk pengai Jatuh pisau kau daki masuk pengai Hai ke coba coli nai Hai ke coba coli nai Hai ke coba coli nai Pisau kau supung yang ke sini coba coli nai Pisau kau supung yang ke sini coba coli nai Pisau kau supung yang ke sini coba tembak coli nai Kipil pajak sobani sengkerak rogni bagai model bilas kelaya freedom fighter rogno nokno kun tanggai ha bagai mari Kipil pajak sobani sengkerak rogno model bilas kelaya nokno kun tanggai mari Hai ke coba coli Hai ke coba coli kau dati implement mak lah ye mak hai ke coli hai ke coba coli kau cubung yang ke sini coba coli hai ke coba coli hai ke coba coli hai ke coba coli coba kota coli model bilas kelaya freedom fighter orang nak tu hong tagai thai bagai maru nei model bilas kelaya freedom fighter orang nak thai cina mai maru nei model bilas kelaya freedom fighter orang nak tu hong tagai thai cina mai maru nei hai ke coba coli
जों जेफोराव सिनि स्ल'गान होनाय অবাহিকিনো তোর নুগৈ মানখানা চিনি মাংফ্লিও তিনি সালসানি বরংনি হল কংগ্রেস তগো লাহার হিম্বতকনি স্লাই তাইসা बर' ককসাপ পান্ডা খাইনাय তিনি তাইসা তে খরকসা বরংनि नग्राय मतामुंनि फायमानजाक जाक बंनि टिइउ आइपिसि नि चिनि सार एडभाइजर नि टिइउ आइपिसि नि एडभाइजर कमिटि नि आदं अकरा चिनि ताखुक चिनि सार फाइसक जाक बिनि खुक्ति जों खोनालायनो बबो हाइतिनि जे बंनि मानथाय सार माने जों पुइलाथ नरकनो खरकसानि खुक्ति खोनारिका फियाबाते खरकसा चिनो नग्रा मतामुंनि फायमानजाक फायका बिनि खुक्ति बसि खोनालायो तिनि नर अबो हाय जे लाहार हिमबतक खालायबाने बबो हाय तिनि नंनि सानमुं एबा बुसुक जरा नंमो चबा चलिवै थांनाय सिरि चबा हेगत मत कायसा खरांति सामानि खरां जों जत लुकुनि ताखुकtai बुखुग्रांtai मीडिया रंनि बिसिंतै सिनि अकम कक्थाय रंना सिनि दुख जों जे बिरिमान नाङै दंमोन बिरिमान कम कक्थायनो सावै खोनारान मान बागै बाध्यता मांका तिनि तामनि बागै इंकांके सुनो जे गभर्नमेंट सुनो गसिउति फेमानि सुनो जे समयतु पुरो जों जे चुक्तिनि माध्यमे फायमानि आबो साबो कापुर सीपीएम सरकार दंमानि सीपीएम सरकार सुनो जेबाबे निर्यातन खायखा मानोना तामा सुनो कक रैति फेमानि सेंट्रल गभर्नमेंट हपानसे स्टेट गभर्नमेंट सुनो रिया अम हाके सुनो खलबुइ तंखा आबोनि बागै सिनि गोबां मानो बिरिमान नांखा हेगा आ बिरिमान नांमानिनो जों ताबो सिनि ताबो परिवर्तन सरकार फायमानि बिसिंगो जोंहा सिनि दुखनो जों साइ खोनारनाय ताइ सावै खोनारै दङ जों अबनो सिनि बास्तुपयनि बागै जों मडेल विलेज खालाय सुनो रना नांनाय सिनि नक गरै हुक गरै बिबिनो गरै आबनो सुनो रनानि बागै जों बा खरांथि साव ताइ कैसे खरां गागे महाय सिनि जे फायमानि बिसिंगो अनेक बरक एक्सेप्ट खायजाया केस के गोबां मा खालाय दंहा हेके बनिजिसो खाय दङ सामुं आहापानसे बनो सामुं खाया हनैनाय बनो केस खिखलायै गोबां बरक सिनि बरक जोंहाय फ्रीडम फाइटार जेल खालायजाक जेल सबजाक साजा मानै दङ फियाबा अ सरकार फाइट सबजाया बोसोगानि जे सीपीएम सरकार जेबाबे सातका जेबाबे निर्यातन खायगा आबोनि बागैनो बाध्यता मांगासि परिवर्तन सरकारनाव सानानि बागै जों आसा खायो जों मानानो हनै बा सुनो रोनानि हनै कक दंमानि बा रुवानो हनै जों आसा खायो सिनि दाति अ केस न उइदर खायनानि तो गोबां जागानो सिनि जुंगाल दङ तिनि हांतानि हिंतानि बिभिन्न जागायाव जों आबोनि बागैनो जों तिनि अर बाध्यता मांगा खरांथि सानानि बागै अबर बिसिंगो कुबांमा थाइनि जे बर' फायजाक अब हाइके जे चबा खलाय फायजाक आगि रगो तंगै बेलाय जोंजाला तंगै फायजाक फियाबा ताबुसु जरा नरक जे मान थाइरि जायगा तिनि अब हाइके गोरों थायो लाहार हिमबतक खलायमेर यागल फनो नरनि अमान थाइरक नरनो याफारि रिजे एखनर बुसकांगो ताम खलायनानि हिनि वानसुक जायगा बुसकां बो हाइ चबा खाखाने सिनि बुसकांगो गा प्रति डिस्ट्रिक्टनो सुमाय प्रोग्राम मुंनाय सुमाय रैली खायनाय हेगा ताइ सिनि ताबो सिनि मुख्यमंत्री बिप्लब देबनि थानि सुरनाय जानकनाय ताइ गवर्नरनि थानिबो जों मेमोरेन्डाम रोनाय सिनि जे दुखनो तुइनाय कारण जों ताबो आसा दङ सिनि बीजेपी सरकार सिनि मुख्यमंत्री बिप्लब कुमार देब सुनो रुवान होने जों आसा खायो तामनि हिंकाके जों सीपीएम नामाल जे टेक्टमानि फेमिनि आ टेक्टनो बरक साइमिया खोबो खोनाया ताबो गाबोन बागै ताबो आबो खोनारनानि बागै सिरिनानि बागै जों अमनो बाध्यता मांखा जों सुदो अरे सिमिया अ खवायो सिमिया जों बिभिन्न जागासिनो प्रोग्राम हायेंनाय जों माया जे माया सजरनर अब हाइके चबा हिमबो खलाय थानाय फियाबा सिंलुगै मान खाव जागावो कुबांमा बुरि रगो फायजाक बेलेक तो खलाय फायमानि यागलो तिनि रगो माहाय गोरों थाइरगो तिनि मान थाइनो सालाय थानिवो कुन जागार अब हाइ केबें मुं दातंग नानो रग जे मान थाइमे एरें माने जागावो सिनि केबें मुंले तामु माहाय ताबक sak जरा तो जों केबें मुं तो गोरै हुनि मानो माने रৈ दङ हेके ताइबो दाति रोनानि बागै जों अबनि बागै खरांथि साव दाइति मानानि बागै दाति मानानि बागै अब हाइकेनो जे नरक नुगै मानखा जत खाजानि ताखुकtai बुकुसं नरक नुगै मानखा तिनि बरकनि खरांथि सामानि एबा बंनि मान थाइ माननानि ते बरक सानमानि तामनि बागै बरक अ मान थाइनो सानका तिनि बरक आगि चबा खायफायै तिनि गोरों थाइनि गोबां हाकसानि बरक फायजाक बिनि थानै जों खोनावै मानखा गाबोन यागुलो जों अबाव बिनि थानै जों खोनावै मानखा तिनि
তিনি খাই মাখাसे borokno rinani hini sapano agi CPM amalni simino borokno obaike thokai jagui tongmani borokno obaike tractor jagui tongmani manya তিনি borok tebo dak dikhe manani bagi tabu hapang nakol tongnai tipra haste nakol tongnai CM borok gonang CM Biplab Kumar Dev ni thani borok kok yafarka ba eba obaike yafarmani yagulo তিনি norok nugi makna line kolokma khai borok buri selai omaike no তিনি bong manthani salaimani ke chung norok जों गभर्नमेन्टनि थानि कयो आंखा खालायो गभर्नमेन्ट चिनि कक खानानै एबं दाखि दाखिनो इमप्लिमेन्ट खालायनाय हिनै Sir, tini ni obo ya prite busuk jati ya prisa jangnai obo. mo जों तिनि खय डिस्ट्रिक्ट कायसा खालायजाखा प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट नो जों खालायनाय अमतिखाय रेली एबं जों नेक्स्ट का गभर्नर नो चिनि पाइथाक को जों कक्टु निनाय गभर्नर डेपुटेशन निनाय आबन परे जोंबो दिल्लीआव थाङो होम मिनिस्टार रक बे मालायनानि चिनि वानसुमानि तंगो एबं इमप्लिमेन्ट खायनायनि बागै जों जे खायनो लांमानि जबा जों खालायनाय सिगाङावबो एका तिनिनि जे पिस रेली जे जों कया जों बुबागरानोबो साका बुबागराबो चिनि एनआरसी केस चिनि जे अफिस एकर्डनि जे कोनो एटिटेमनि जे सुक्तिनि इमप्लिमेन्ट खायनायनि बागै दाखा एकाखाय बुबागरानोबो तिनि जे जों पिस रेली खायमानि मनोबो बिनि नलेज रिजाखा एबं बुबागरा बो निजेबो ब्लाइके हामजाखा बो तिनि ओर फाइनान तमसे बो थाङि एकाय तिफ्रा हासते तंखाय बो तिनि ओर फाइ स्पीच नानि मु सुंजांमानि एकाय बसाव आं भिडिअ कुंको खायै स्पीच दिनाय एकाखाय जों भिडिअ स्पीच दिनानि बागै भिडिअ कलिं खायै आबो जों एरेन्ज खालायमालिया आबोनि बागै जों ब्लाइकेनो खावो माने तामहि थाना दुखनां दंगो के तफनो जों नायो बुबागरान सुबा सुतै चिनि तिफ्राव जे एपिस एकर्डुंमानि अबो तातरै खायै जों इमप्लिमेन्ट खालायनानै नाय दं Tini mo himbo topo jan hote poja khlai. जों म तिनि कायसा म अम ताम नागिर सदर स्कुल होइते जों पदबी कुमारी मतो बसरि हरनक जरा जों Sir nong ni member tini ora busuk jati manja phayan. और तिनी प्राय तो जों और जता चिनि जता टार्गेट नगे जों 1,500 मतन फाइनाय हयतो 1,500 परसम फाना नर नुखाना गोबां ताबो फाइ दंगो एबा बुसकांगो गोबां मा बरक आरो थाङै जमगुइ दं ग्यादारिंगो बेखाय खा खालायो तिनि नि चिनि जे वानसुकमानि टार्गेट अम 2,000 रखनो लाइथां मानता Pisingtei dati pirogoi matu bunai silai bai coba khlai tong mai rong physical din pisingtei dati pirogoi matu bunai ai ka coba chali nei ai ka coba chali nei ai ka coba silai bai coba khlai tong mai rong physical din pisingtei dati pirogoi matu